बे जायगायाव दैदेनबोबाय आं सानो बे इसोरनि परिकल्पना आरो बेजों लोगोसे बे क्राइस्ट युथ फेल'शिप नर्दार्न आसाम दिनारिनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनना बुंदों नोंथांमोना बे 44th एनुअल कन्फारेन्सनि स्पिकार जानो थाखाय नोंथांमोना जोंखौ सानबाय आरो आंखौ हांख्रायहरबाय बे आंनि थाखाय मोनसे मोजांथार खाबु इसोरा आंनो होदों आं सानो आरो बेनिखायनो साफ्रोमखौ बिसेस खालामनानै जोंनि गासै इसोरनि सेबा खालामग्रा मानगोनां जोंनि रेभारेन्ड आरो गासै डिकन्स आरो गासै जोंनि इसोरनि दौरिफोर बेजों लोगोसे जोंनि चार्च लिडार जेसेबां बेहा उपस्थित दङ साफ्रोमखौबो इस्टार्न हिमालय डायसिस प्लेन एरियानि मन्डलिफोरनि जानानै आंनि गोजोननाय हरबाय आरो साफ्रोम डेलिगेट्स फंबाय बिनानाव आरो आंगो लोगोफोरनिसिम ख्रिस्ट' जिसुनि अननाय आंनि परिबारनिफ्राय आंनि पास्टरेटनिफ्राय आं हरबाय आंनि सिनायथिखौ होनो सानदों आंनि मुङाखौथ' बयबो मिन्थिखाबाय पास्टर श्रीमन्त नार्जिनारि बेंगलाव नार्जिनारि होनाय जायो आरो आं मिन्थिया मानो आसामाव नार्जारि बेंगलाव नार्जिनारि होनो आं मिन्थिया नाथाय बेनि गेजेरजों जों सिनायनो हायो आरो बे आसामनि बे बेंगलनि होननानै भाषाखौ बुंनो नांलाय आरो ना भाषाखौबो सिनायखायो बे बेंगलनि बे आसामनि होननानै जेखि जा मानो बेबो मोनसे जोंनि थाखाय मोनसे मा होनो सिनायथि होयो जे जोङो आसामनि आरो बेंगलनि बेबायदि होननानै आरो बेनो मोनसे सम मोनसे मा होनो जोंनि गेजेरावहाय भाषानि बिभेद जायो आरो ना बे बाबिलावनि भाषानि गोरबारि बे भाषानि गोरबारियानो आं सानो बर'फोरनि गेजेराव रासिन गोरबारि दं नामा होननानै मानो होनोब्ला जोंनो ओरै सानजाहानिफ्राय जेसेबां ओरै सिरामाजों थांनो नागिरदों जोंनि बर'नि रावा एसे दस्रा जालांदों आरो ना जेखि जाया ना मानो जों बुजिलायनो हायो जोंनि एक्सनफोरजों जों बुजिलायनो हायो आरो जोंनि गेजेराव गोबां सिबिग्राफोर जानो हागौ बर' मिन्थिया होननानै जों मिन्थिनो मोनदों मुझे बताया गया है कि यहाँ हमारे बहुत भाई और बहन हमारे बीच में है जो बोडो नहीं समझते हैं सबको हमारे पीएपीसी की ओर से हमारे डायसिस ऑफ ईस्टर्न हिमालय से ओर से आपको भी हम शुभकामना देते हैं यीशु सहाय कहते हैं यीशु सहाय कह ली हाँ यीशु सहाय तो परमेश्वर की वचन को हम मनन करने से पहले आइए हम सिरों को झुकाए हम प्रार्थना करें ताकि परमेश्वर आज की जो विषय है जो पाठ लिया गया है उससे परमेश्वर हमसे बातचीत करे और हम उस वचन को मनन करें और सचमुच परमेश्वर के आशीष हमारे पास होने पाए आइए हम प्रार्थना करें सर्जिगिरि थांथार इसोर आफानो हामबाय होनो प्रभु नोंनि गेदेरथार अननायजों बे खाबुफोरखौ जोंनो होबाय प्रभु बे 44th एनुअल कन्फारेन्स युथ एनुअल कन्फारेन्सनि बे लांगनायावहाय प्रभु जे जों नोंनि बिसाफोर ज' जानो हाबाय बे नोंनि परिकल्पना दानो प्रभु नोंनि वचनफोरखौहाय जों रायज्लायनो थाखाय जों ध्यान खालामनो थाखाय दानो थाम दिन जाबाय प्रभु नों आंनि जानानै रायज्लाय नोंनि गोथार जिउमाजों साफ्रोमखौ दैदेननो प्रभु जेन' नोंनि बाथ्राफोरा जोंनि जिउआव गोदान खामानि मावो प्रभु बे समखौ नोंनाव गथायना बेबायदि जोंनि बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै जाथों आमेन ख्रिस्ट' जावनजोराफोर जोङो भजन संगीता गीतफोरनि 13 अध्याय 13 गीतफोरनि
Psalms number 13 खौ जों फरायबाय आरो जों बेनि उनाव जों ध्यान खालामगोन आरो बिसेस खालामनानै जों बेखौहाय बे Psalms खौहाय जों मोननो हादों बे मोनसे दाउदनि बिलाप खालामनाय दाउदनि आरज खालामनाय आरो दाउदना कठिन समाव टाइम ऑफ डिफिकल्टीज दुख की घड़ी में दाविद कैसा पॉजिटिव रहा दाविदना माब्रै इसोरनावहाय मोखांखौ नायहरदों इसोरनि मोखांखौ नायहरदों इसोरनावहाय आरज खालामदों इसोरनि प्रति गावनि दुख दर्द कठिन समावबो जेन' बियो इसोरनि अननाय बिनि दया बिनि बायखौ जानायखौ बिनि उद्धारखौ नुनो हायो बेनि थाखाय बे जों Psalms 13 खौहाय जों मिथिनो हायो आरो जेब्ला जों बेखौ फरायो बेहा बाइबेलनि जे स्कलार्सफोर बे होनदों this is the darkest hour of David's life डेभिडनि जिउआव बे समा एसेबां खोमसि सम एसेबां कठिन सम मानो होनना बियो हारसिं loneliness feeling of despair हताशा बेयो राजा शाउलनिफ्राय खारगौ बेबायदि हाग्राबारि प्रान्तर दन्दर बे जायगाफ्राव बे खाथुमा बायदो फारसेथिं दाउदआ बेखौ होसोबायदों मानो होनोब्ला डेभिडनि बिरोधि राजा शाउलआ दाविदनि बिरोधि जाबाय दाविदनि साक्सेस जानो हागौ डेभिडनि गासै बिनि साक्सेसफोराव बिनि जिलासिनि थाखाय आरो बिनि प्रति बिनि गिनाय डाउट नैबे बाथ्राफोरा दाविदना दुख गोनांनि खारन जाबाय और शाउल उसका पीछा करते गया और दूसरा तरफ हम देखते हैं फिलिस्तीन्स जो पड़ोसी जो राज्य है वो भी उनका दुश्मनी देश फिलिस्तीनाली प्रभु इस्राएलफोरनि विरोधी आरो दाविदखौ मोनोब्ला बिसोरबो नागारनाय नङा बेबो मोनसे भय जोंनि गेजेराव बेबायदि जायोना समनि गेजेराव जोङो गावखौहाय बिपद ओरैबो बिपद दाङायावहाय सिंह दङब्ला बाघ दङब्ला दैयावहाय कुमिर बेबायदि अबस्था जों फिलिं खालामो आरो बिपद बबे लामाजों थांनो सोर आंखौ बायखोबावनो जानो हागौ बे जोंनि गेजेराव बेबायदि फिलिंसआ जेब्ला जों जब्राफोर जानाय समाव रग बिया जानाय समाव जोङो दुखु गोनां जायो बे रगनिफ्राय माबोरै बारग'नो हाबावनो इसोर आंखौ नायहरदो जानो हागौ जोंनि प्रियजनफोरा जोंखौ जुदि त्याग खालामनानै थांबायब्ला रुंसारि जानानै थांबायब्ला अगर हमारे प्रियजन हमसे अलग हो गया वो स्वर्गवासी हो गया तो हमारे दिल में ऐसा दुख पैदा होते जिसको हम प्यार करते थे जिससे साथ हमारे इतना लगाव थे वो अभी हमारे साथ नहीं है हम दुख में पड़ जाते ऐसा दुख योब ने भी फीलिंग किया और दुख कष्ट परसिक्यूशन जोंनि गेजेराव सम साताव फैयो परसिक्यूशन फैयो ख्रिस्टीय सिबियारिफोरनि जिउआव परसिक्यूशन फैयो नासयनाय नादबनो हास्थायनाय बेबायदिनो जानो हागौ गोबां जोंनि सुबुंफोरनि गेजेराव हठात जोंनि जिबिका जोंनि लस अफ आवर जब खामानिफोर जों हठात जुदि जोंनि खामानिफोरखौ खोमायोब्ला जोंनि बिजनेसफोरा फ्लप जायोब्ला
जोङो हारसिं जायो दुखु गोनां जायो किछु दिन सिगां जोंनि गेजेरावहाय भयानक बिमारि फैदोंमोन आरो ना कभिड बेसेग्राब बिमारि सासेया सासेनि न'खराव थांनो हाया सासेया सासेजों लोगो लानो हाया दाउ दरखंफोरखौ खाथेलायनाय थायोमोन आरो रावबो हाबनो मोना जोंनि हजोंथ' बेबायदिबो जादों जोंनि प्रतिबेशी सोरबा फैनानैहाय बिनि सियारखौ जिरायदोंब्ला बे सियारखौ बुख्रेबलायनायबो जादों आं मिथिया नोंसोरनि माबायदि जादों खिन्थु जोंनि हजों बेबायदिबो जादों चार्चफोरा बन्द क्लज सरकारनि तरफनिफ्राय बेबायदि रेस्ट्रिक्सन जे ससियेल डिस्टेन्सिं पालन खालामनांगौ बेसे दुखु गोनांनि बाथ्रा ना नाथाय इसोरा बेबायदि समावबो गावनि फिसाफोरखौ नागाराखै इस स्थिति में भी परमेश्वर विश्वास कर रहा इसलिए आज की तारीख में आज की दिन में हम यहाँ परमेश्वर की सेवा कर रहे हैं आमीन हम इसलिए यहाँ उपस्थित हैं करीबन 2 साल बाद हम यहाँ उपस्थित हैं ताकि हम परमेश्वर के साथ हम संगति करें यह सारे एनएडी के सारे हमारे जवान भाई बहनों यहाँ उपस्थित हैं कि हम परमेश्वर की स्तुति हम महिमा करें क्यों क्योंकि परमेश्वर ने हमें संभाल के रखे हैं परमेश्वर अपने विश्वासी लोगों के साथ सर्वदा विश्वास से रहता है तो इसलिए प्रियो मैं कुछ बातों को आपके विचार आपके साथ में मेरे कुछ विचारों को मैं रखना चाहता हूं मेरे साथ निकाल लीजिए यिर्मयाह अध्याय 29 का 11 पद यिर्मयाह अध्याय 29 का 11 पद अगर मिल जाए तो झट करके इसको पढ़ दीजिए चाहे हिंदी हो चाहे बोडो हो चाहे जो भी हो आप पढ़ दीजिए यिर्मयाहनि अध्याय 29 यानी 11 verse 11 माइक होनो हागोन ना God bless please आङो फरायनि यिर्मयाहनि 29 अध्याय 11 पद मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होनाय आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखायसो सै होनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन आरो नोंसोरो आंखौ लेंब्ला आरो आंनियाव फैनानै आरज खालामब्ला आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन Thank you. For I know the plans I have for you, declares the Lord, plans for welfare and not for evil, but give you a future and a hope. ख्रिस्ट'जों जाफोर इसोरा जों साफ्रोमनि गावनि बिसाफोरनि थाखाय मोनसे प्लानिं थायो परिकल्पना थायो आरो बे परिकल्पना मोजांनि थाखाय गाज्रियाव खोख्लैनायनि थाखाय नङा सोरखौबा बिनाश खालामनायनि थाखाय नङा सोरखौबा पतन खालामनायनि थाखाय नङा नाथाय प्रस्पारिटी लाबोनो थाखाय प्रस्पारिटी दा बेनिखायनो इसोरनि बिसाफोरा लागारबो इसोरनि नोजोराव थायो लागारबो इसोरनि नोजोराव थायो आरो बेनिखायनो जेब्ला जों दुखुआव थायो जेब्ला जों कठिन समस्यायाव थायो डिफिकाल्टिसआव थायो चेलेन्जआव थायो जों गावखौ हगारसारनो नाङा गावनि जिबनखौ हगारसारनो नाङा नाथाय we have to be faithful to God the God who is faithful to us we have to be faithful to God that he has a great plan for us बिनि गेदेर परिकल्पना दं गेदेर परिकल्पना दं नाथाय कभी कभी हमें ऐसा लगता है शायद मेरा दुख की घड़ी में मुझे सहायता करने के लिए मुझे संभालने के लिए
मुझसे अब मेरा दुख को शेयर करने के लिए कोई नहीं है। डेविड को वैसा फीलिंग हुआ, क्योंकि उनके साथ ना उनके घर वाले थे, ना उनके साथ उनके फ्रेंड्स थे, ना उनके साथ कोई थे। अकेला हारसिं। बेनिखायनो बेनाव हताशा फैदोंमोन, डिस्पेयार, abandonment, feelings of abandonment, गावखौहाय नागारजानायनि फिलिं, गासैबो नागारजोब्बाय। जानोबो इसोराबो नागारबाय खोमासो बेबायदि फिलिंसबो सफैदोंमोन। गोबाङानो बेबायदि फिलिंस जोङो बाइबेलावहाय नुयो। नाथाय जोङो बे चेप्टारनिफ्रायनो जों डेभिडनिफ्रायनो सोलोंनो हायो। No, he was loneliness, but he was positive in the time of difficulties. बे कठिन समावबो बियो इसोरनि प्रति मा जाबाय? समर्पित जाबाय। The first Psalms 13, 1-2 जेब्ला जों फरायो बेयाव How long, O Lord, will you forget me forever? How long must I take counsel in my soul and have sorrow in my heart all the day? बेबायदि आरो बेसे गोबाव ए प्रभु नोंनि मोखांखौ लागारबोनि थाखाय नों सिखमागोन नामा? नों आंखौ बावगारगोन नामा? सानफ्रोमबो दुखुआव मनाव दोननानै आं बेसे गोबाव जिंगासिबाय थानो? आं बेसे गोबाव जिंगासिबाय थानो? शत्रुफोरा बेसे गोबाव आंनि सायाव जै जागोन? आरज खालामदों, बिलाप खालामदों। नाथाय God was so silent. इसोरनिफ्राय कोनो रेसपन्स फैयाखै। बेदिनो जायो ख्रिस्ट'जों अनजाफोर। गोबां बिश्वासिफोरनि जिबनाव जों आरज खालामब्लाबो जों उत्तरफोरखौ जों मोना। जों सानो I am faithful Christian. I am every Sunday I go to the church. आं दानफोरखौ होयो, गासै खामानिफोरखौबो होयो। नाथाय आंनि प्रार्थनाखौ माला खोनासंबावनो? बेबायदि फिलिंस फैयो, बेबायदि फिलिंस। नाथाय ख्रिस्ट'जों अनजाफोर, you have to take heart. नोंथाङा नोंनि हृदय, नोंनि बिश्वास, नोंनि फोथायनायखौ इसोरनि प्रति भरसा लाखिनायखौ गोम खालाम। बेनिखायनो आं माखासे बिषयफोरखौ शेयार खालामगोन। जेब्ला इसोरा नीरब थायो, when God is silent, he observes our situation. जोंनि सिचुएशनफोरखौ बियो पर्यवेक्षण खालामो, नायहरो, नङा ना? जेब्ला जोङो कोनो रेसपन्स मोना, जेब्ला जों कोनो उत्तर मोना, जेब्ला जोङो सानो जोंनि आरजफोरा खोनासंजायाखै, नाथाय बे समावबो इसोरा बे जोंखौ नायहरबाय थायो, बे सोरगोनिफ्राय नायहरबाय थायो। Psalms 14 बेबायदि बाथ्राखौ होनदों, बे सोरगोनिफ्राय इसोरा सोरगोनिफ्राय नायहरबाय थायो गावनि फिसाफोरखौ। सोर माब्रै दं, सोर मा खालामदों, सोर माहाय दं? मानो होनब्ला इसोरा जोंखौ अनो। गावनि सादृश्यजों, परमेश्वर ने अपने सादृश्य में हमें रचाया है, हमें बनाया है, अपने आत्मा देकर हमें जिलाया है। इसलिए परमेश्वर हमें प्यार करते हैं, उनका दया हमारे साथ है। इसलिए वो स्पार्क से वो देखते हैं। हो सकता है इसका कहीं बजाय हम अगले 2 दिन हम जो स्टडी करेंगे, जब इसमें हम देखने के लिए प्रयास करेंगे व्हाट इज द रीजन, क्या विचार। तो प्रिय, एलिया के समय में भी ऐसा हाल हुआ। द ग्रेट मैन ऑफ गॉड, द प्रोफेट, परमेश्वर का नबी एलिया की जीवन में भी ऐसा स्थिति आया। जब उसने ये भविष्यवाणी किया, जब उसने सतर्क किया, जब अहाब को सतर्क किया, उनके लोगों को सतर्क किया कि परमेश्वर का न्याय, परमेश्वर का जजमेंट, परमेश्वर का क्रोध उमड़ रहा है, अब अलर्ट हो जाए। अगले 7 साल तक कोई बारिश नहीं होगी।
जैसा ऐसा भविष्यवाणी किया, तब अहाब राजा और रानी जेजेबेल क्रोध से भर गया, गुस्सा से भर गया। क्रोध और गुस्सा ऐसा कर दिया कि प्रोफेट एलिजा को हत्या करने के लिए, उसको विनाश करने के लिए, उसको मार डालने के लिए, उसको किल करने के लिए उनका पीछा कर दिया। और एलिजा भी भागते चला गया, एक जगह से और दूसरा जगह तक। एक दिन के सफर उन्होंने किया। अगर एक दिन हम खाना पीना अगर छोड़ देते हैं, हमारे कितना दुख तकलीफ होता है हमारे शरीर में ना। अगर हम शांति बनी इंकम जाया बेसेराब कष्ट जायो। आरो जों रावबो गावनि मोदोमखौ खस्थ होनो नागिरा। We like ourselves. जों गावनि मोदोमखौ खस्थ होनो मालाबाबो नागिरा। एलिजायाबो बेबायदिनो फिलिं खालामदोंमोन। बेबायदिनो गावखौ नागारजानाय, गावखौहाय टेक खालामजानाय। खारन एलिजानि जे शिष्यफोर दङ, गोबां प्रफेटफोर दङ, बिसोरखौ आहाब राजानि शासनाव आहाबनिया बिनि सैन्यफोरा गासैखौबो मा खालामबाय? नाश खालामबाय। They killed prophets. बे गावखौ सानबाय, आं हारसिं बांदोंसै, आं हारसिं बांदोंसै। आरो मोनसे बे गेरेमसा बिफांनि सायाव बे बिलाप खालामै खालामै बे उन्दुलांबाय। जानो गैया, लोंनो गैया, मा जाबावनो? बेबायदि समाव what Lord had done, it is miraculous to us. बे मोनसे सोमोगोनां बाथ्रा। एलिजानि जिउआव मोनसे सोमोगोनां। बे उखैदोंमोन, गांदोंमोन, बे उन्दुलांबाय ओरैनो गोग्लैनानै, बेखौ बोखांनोबो रावबो गैया। नाथाय इसोरनि दूतआ बिनि साखाथियाव फैनानै बुंफैबाय, एलिजा, get up. एलिजा नों जिखांदो। जेब्ला बे जिखांनानै नायबाय, बिनि साखाथियाव जाग्रा दङ, लोंग्रा दं। आमेन। इसोरा बेबायदिनो बिनि सुंदर प्लानिं, योजना, प्रस्पेरिटी, बिनि लाइफखौ बासायनो थाखाय बेबायदिनो इसोरा महान परिकल्पना खालामो। बेनिखायनो इसोरनि बोसोना बेबायदि होनो, I will not leave you nor forsake you. Promised to Joshua. जशुवानोबो इसोरा बेबायदि प्रमिस खालामदों, आं नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा। नों आवगायलां, नों आवगायलां, नों दागि, नों आवगायलां। ख्रीष्ट अनजाफोर, जहन लिखित सुसमाचारनि 14 अध्याय 18 बेबायदि बुंदों, I will not leave you as orphan. आं नोंखौ अनाथ नागारनाय नङा। अनाथ माने हावरिया ना? बर'आव हावरिया होनो, बिमा बिफा गैया, केयार खालामनो रावबो गैया। नाथाय इसोरा बुंदों, आं नोंखौ अनाथ नागारा, आं नोंजों लोगोसे थागोन। Till the end of the age, आं लोगोसे थागोन, आं लोगोसे थागोन। बेनिखायनो ख्रीष्ट अनजाफोर, इसोरा जोंखौहाय नागारा, अनो। बेनिखायनो गावनि फिसाफोरखौ लुबैयो जे नों बिनि रावनि, बिनि अनुसारै सोलियो, बिनि थोननाय बायदि थाबायो, बिनि आगानफोरखौ फल' खालामो। इसोरा होनदों, Be holy as I am holy. नों गोथार जादों, जेरैबायदि आं गोथार, बेबायदि नोंसोर गोथार जादों। जोंनिया गासै ख्रीष्टनि फिसाफोर, जोंखौ बायख'जानाय जाबाय, इसोरा बायख'बाय, लिंहरबाय, जों इसोरनि फिसाफोर जाबाय। दानिया बेनो इसोरा जोंखौ लुबैयो जेन जों इसोरनि फिसाफोर जानानै लागार बे इसोरखौ सेवा खालामो, बेखौ सिबियो। आरो ख्रीष्ट जिसुआ बुंदों, You are the salt of this world. You are the light of this world. नोंसोर बे संसारनि संख्रि, नोंसोरो ज्योति। नै बेबायदि इसोर अनजाफोर। बेनिखायनो सम सम जोंनि गेजेराव दुखु फैयो, सम सम जोंनि गेजेरावहाय समस्याफोर फैयो, जोंनि गेजेराव अनेक बेबायदिनो
समस्यानि गेजेरावबो इसोरा जोंखौ लुबैदों जेन बिनि बिसाफोर संख्रि बायदि जों टेस्ट होयो जों सोरां होयो नंबर 2 जब ईश्वर नीरव थायो जब परमेश्वर नीरव रहता है इसका मतलब है कि परमेश्वर हमारा प्रार्थना को सुन रहा है वो ध्यान कर रहा है परमेश्वर हमारे प्रार्थना को सुन रहा है डेविडा बे बिलाप खालामदोंमोन आं बेसे गोबाव नाथाय verse 2 3 4 now it is the turning point that the turning point को नुबाय बे बिलाप खालामनो नागारबाय बे बिलाप खालामनायखौ स्टप खालामबाय दुखु बिदि सादाव बिदि गेजेराव नागारजानाय फिलिं थायोब्लाबो बियो बेखौ स्टप खालामबाय नाथाय इसोरनिसिम बिनि मोखांखौ नायहरनानै बे आरज खालामबाय बे गाबज्रिबाय आंखौ खोनासंदो आंनि प्रति सेंदो प्रभु आंनि प्रति नायहरफिनदो आंनि मेगनफोरखौ स्रां खालामदो verse 3 आरो 4 खौ जेब्ला जों नायो जों बेहा नुबाय बेहा बेबायदि आरज खालामबाय ख्रिस्ट' जंज्राफोर जेब्ला जों डिफिकाल्ट टाइमाव थायो जेब्ला जोङो सारे बुराइयों से हम जर्जरित हो जाते हैं हर चार की तरफ से बुराई है सब कठिन परिस्थिति है उसी टाइम जब हम प्रार्थना करते हैं देखो परमेश्वर नहीं सुन रहा है ऐसा फीलिंग होता है उसी वक्त में भी हमें रेगुलर कंटिन्यूअली आनंद के साथ खुशी के साथ विश्वास के साथ भरोसा के साथ हमें प्रार्थना करना है प्रिय इसोरजों अनजाग्रा फंबाय आरो बिनानावफोर जोङो प्रार्थना खालामनांगौ इट इज नॉट टाइम ऑफ कमप्लेन खालामनायनि सम नङा बे समा जोंनि जिबनावहाय मा होनो बेबायदि अभिशाप खालामनायनि सम नङा बे टाइमा अभिशाप होनायनि सम नङा गावखौहाय मराल डाउन खालामनायनि सम नङा नाथाय जों बेखौनो साननांगौ इसोरा आंखौ लिंहरदोंब्ला if God calls me then he will be continually with me जोंनि बे फोथायनाय थानांगौ जों गावखौ सिनायनांगोन who am I आं सोर ख्रिस्ट'नियाव आंनो मा परिचय दं ख्रिस्ट'नियाव आंनो मा आइडेन्टिटि दं जों सिनायनांगौ जानो हागौ बेहा गोबां जोंनि फंबाय आरो बिनानावफोर नोंथांमोननि जिबनाव बेबायदि क्राइसिस सम सफैयो जानो हागौ क्राइसिस सम मेथ आंनि खर'आव हाबमा भुगोल बुजिया माहाजिनि जों ट्राइ खालामदोंमोन कमप्लिट खालामबाय स्टाडिज नाथाय I am unable to find job आं माबा मोनसे खामानि जगार खालामनो थाखाय आंनि कठिन जाबा जों हताशा जायो नाथाय इसोरनि बाथ्रा बुङो जोङो इसोरनाव आरज खालाम जों गावखौ सिनायनो जों गावखौ नागिरनि what is the God's purpose for me what is the plan of God for me जों नागिरनि जों गावखौ नागिरनि गावखौ सिनायनो हास्थायनि जोंखौ डिस्कभार खालामनो गावखौ डिस्कभार खालामनो जों डिस्कभार खालामनो गावखौ सिनायनो जे आं सोर आं माबायदियाव दं बाखि आं थिगजों दङ ना आं बेथिगजों दङ जों गावखौ एसे सिनायनो जों अनेक समय गुबुनखौ जों सिनायो नाथाय गावखौ सिनायनो बावगारलाङो नङा जों गावखौ बावगारलाङो सिनायनो गुबुननि दायफोरखौ जों बुंनो हायो नोंनि बे दाय दङ फल्ला नाथाय जों गावनि दायफोरखौ मिथिनो हाया आरो मिथिब्लाबो एसे कठिन जायो आरो बुंना लानो नाथाय इसोरा बुंदों बे टाइमाव कठिन समाव गावखौ एनालाइज खालामनो एक्जामाइन खालामनो व्हाट इज द रिजन मा लुबैयो जानो इसोरनि लुबैनाया आंखौ आरो रासिन कठिन खालामनो थाखाय आंनि फोथायनायखौ आरो मजबूत खालामनो थाखाय क्योंकि जब सोना को तफ आग से उनको निकाला जाता है
और भी निखरने लगता है। आमीन। सनायाखौ जेब्ला अराव सावजानाय जायो बे रासिन मा उज्जवल जायो, रासिन मोजांसिन जायो, रासिन बिनि मोजां रुपमा ओंखारदो। जानो हागौ बे कठिन समनि गेजेराव इसोरा आंनि रियेल आइडेन्टिटि सासे इसोरनि उनाव थाबायग्रा जवान बिसाफोर जानानै थाबायनो थाखाय इसोरनि इच्छा दङ। बेखौनो लुबैयो। जेब्ला जोङो दुखु जायो, जेब्ला जोङो जब्रा फैयो, जानो हागौ इसोरनि इच्छा दङ जे आङो आरो रासिन बिनि साखाथियाव फैनो थाखाय। जानो हागौ इसोरनि इच्छा दङ, जों बिनि इच्छाखौ नागिरनि। सानसेखालि बेबायदि जाबाय, मजेसआथ' इसोरनि परिकल्पना मसिनि थाखाय बेसे मोजां परिकल्पनामोन ना। इस्राएलनि मोनसे खुन, मोनसे नखराव बे जोनोम जादों। नाथाय बे समाव एमोनबायदि अबस्था जे गासै जे इस्राएलनि बिसा गोरलै गोरलै बिसोरखौहाय नाश खालामनायनि, बिसोरखौ सिथारनायनि मोनसे डिक्रि जाबाय फाराव राजानि तरफनिफ्राय। आरो बेखौ बासायनो थाखाय इसोरनि महान परिकल्पना जे नखराव मजेस बायदि बिसाफोरखौहाय नाश खालामनो थाखाय चेष्टा खालामदोंमोन, बे नखरावनो फारावनि नखरावनो मसेसआ गोरलैनिफ्राय देरबाय। बेसे मोजां बाथ्रा। बाइबेला जोङो फोरोङो मसेस बायदि गोरलै गोरलै बिसाफोरखौ नाश खालामनो थाखाय, हत्या खालामनो थाखाय, जेन'साइड गासै गोरलै गोरलै बिसाफोरखौ, इस्राएलि बिसाफोरखौहाय सिथारनो थाखाय जे जायगायाव परिकल्पना खालामदों, फारावनि नखराव मसेसखौ इसोरा लालन पालन खालामदों। मिस्रनि राजानि नखराव बि देरदों। राजा मिस्रनि फारावनि नखराव बि बल, बुद्धि, इडुकेसन गासै मोनदों, गासै मोनदों। नाथाय सानसे बेबायदि सम जाबाय, बि गावखौ सिनायनो हाबाय। इज नट मिस्रियान नङा, मिस्रि नङा, नाथाय बि सासे इहुदि। बि सिनायनो हाबाय। जेब्ला बि मिथिबाय आङो इहुदि कुलनिफ्राय, बे इहुदिफोरनि प्रति जे टर्चार, जे अबिचार, इहुदिफोरनि प्रति जे शोषण, एक्सप्लॉयटेशन बेफोर जादोंमोन, बेफोरखौ सहाय खालामनो थाखाय बे मसेसआ बे गावखौ आगायबाय। ख्रिस्ट' अनग्राफोर, अनेक समाव बेबायदि जायो जोंनि जिउआव। जेब्ला जोङो वेल एस्टाब्लिश्ड जायो, जों इसोरखौ बावगारलाङो, नङा होनलाय? इसोरखौ बावगारलाङो। जोंनि हरै गोबां जोंनि इयुथफोरानो बेबायदि जायो आरो। आं मिथिया ओरै माबायदि, जेब्ला बिसोरो वेल एस्टाब्लिश जाबाय, एसे सहरमुखि जाहैबाय आरो। सहराव एस्टाब्लिश जाहैबाय, बोरैबाब्ला बा बेहानो बे सेटल जानायजों लोगोसे बेहानि मानसिफोर जोंहाय बिनो गेहेरा सोमोन्दो जाबाय। इसोरखौ गिनो रोङिखौनो मेरिजबो खालामबाय, जिबनखौ खुलांनो हास्थायबाय। आरो बेबायदि नखराव माबायदि जायो? इसोरनि बाइबेल फरायनाय जाया, गावनि लेंगुवेज बुंनाय जाया, बावगारलाजोबो। नाथाय इसोरनि अनग्राफोर, मसिया बावगाराखै। इसोरखौहाय बि सिनायनो हादों, इसोरनि परिकल्पनाखौ बि मोनदांदों। जेब्ला इसोरनि परिकल्पनाखौ जों मोनदाङो इसोरनि अनग्राफोर, जों बेखौनो साननांगौ, I will do for the God. I will sacrifice my life for the God. I will live as a Christian. आं सासे जवान ख्रिस्टिय, सासे लाइमोन जुबक बिसाफोर जानानै जों जिउखौ खुंलांगोन। Are you ready, my dear? आंनि लोगोफोर, माखि दिनै नोंथाङा राजि मजेसनि जिउनिफ्राय माखि नोंथाङा बेखौनो सोलोंनो हागोन जे आं ख्रिस्ट'नि थाखाय आं जिउखौ खुंलांगोन।
साबसे राजि आखाइ थिखांनाय मस्ट गासैबो हामबायसै आरो आं बेखौनो खावलायदों जायहा दाबोनो थिरांथा लायाखै जायहा दाबोनो गावखौ स्थिर खालामाखै आं ख्रिस्ट'नि बायदि ख्रिस्ट' आंखौ अनदों ख्रिस्ट' आंनि थाखाय जिउ होदों आं बिनि थाखाय आं जिउखौ खुंनांगोन आरो दाबोनो थिग खालामाखै दाबो उद्धारखौ बाय मोनाखै बेनो सम I think this very moment God's word speaks to you have born again experience बायख'जानायनि एक्सपिरियेन्स खौहाय अनुभव खालामदो गोदान जिबन मोननायनि अनुभवखौ खालामदो अनुभव खालाम जेब्ला मजेसआ बेबायदि खालामबाय जेब्ला मिस्रि इस्राएलफ्रा गावजों गाव बुलायलायदों बुलायलायनायनि गेजेरजोंहाय बे सहाय खालामनो नागिरबाय नाथाय एक्सिडेन्टेलि बेहा सासे गथ' जाबाय आं मिथिया मानो बेबायदि जाखो जानो मजेसआबो सानदों खोमासो आंथ' बिसोरखौ सहाय खालामनोसो नागिरदोंमोन नाथाय सासेया एक्सिडेन्टेलि थैबाय जिउ खोमाबाय नाथाय बे निउसआ जेब्ला फाराव राजानिसिम सहैबाय बियो खारनांगौ गोनां जाबाय जेब्ला जों इसोरनि परिकल्पनाखौ फुलफिल खालामनो नागिरो जोंनि गेजेराव उनाव हेंथा फैयो समस्या फैयो हार्डेल फैयो चेलेन्जेस फैयो आरो बे मजेसआ खारनांगौ गोनां जाबाय बे खारलांबाय गावनि जायगा गावनि पुराना जायगायाव गावनि जे आत्मीय सजन कुटुम गावनि रिलेटिभ्सफोरनि जायगायाव नाथाय इसोरा बेखौ सानसेखालि दर्शन होबाय लिंखोबाय मजेस you have to go back मजेस नों थांफिननांगोन नों थांदो मिसराव थांदो नोंनि जाति नोंनि लेमफ्रा दुखु सैगासिनो दं नों थांफिनदो बेसे सोमोगारथाव बाथ्रा मजेसआ जे जायगानिफ्राय खारदोंमोन इसोरा बे जायगायावहाय गसंनो थाखाय सहाय खालामबाय आमेन दिनै इउथफोर जानो हागौ नोंथाङा बे जायगानिफ्राय खारदोंमोन नाथाय God wants Jesus wants you return बे जायगायाव थांफिनदो इसोरनि थाखाय उइटनेस होदो जे इसोरा आंखौ बे खामानिनि थाखाय थिनहरदों गोबां जोंनि बेहा जोंनि इउथफोर दङ बे इउथ जोंनि फंबायफोरनि साखाथियाव थांनानै बुंहैदो हे भाई नों बेबायदि खालामनो नाङा नों गलत लामाजों बुराई रास्ता से आपको जाना ठीक नहीं है आप सुधर जाइए अगर आप ये कहेंगे शायद ये और भी इफेक्टिव होंगे यदि नोंथाङा बेबायदि बुङोब्ला आरो रासिन बे इनफ्लुएन्शियल जागोन जीसस loves you जिसुआ नोंखौ अनो इसोरा नोंखौ अनो सोरबा सासे इउथना गावनि लोगो just going down गाहायजों थांगासिनो दं जानो हागौ बे माबा संग दस जानो हागौ माबा मोनसे बेड हेबिट जानो हागौ माबा मोनसे नेसाफोरनि थाखाय बियो गावनि जीवन प्रस्पारालाइफ लाइफ गावनि जीवन खौहाय बे नाश खालामगासिनो दङ आरो इसोरनि वचना नोंथांनि गेजेरजों बिनिसिम सहैयोब्ला जानो हागौ बेनि थाखाय मोनसे ग्रेट अपरचुनिटि जानो हागोन बे सुधारनो थाखाय आरो फैनो थाखाय and God will utilize abundantly इसोरा जेब्ला साइलेंट कोनो उत्तर गैया जों जेब्ला अनुभव खालामो जे आंनि आरजफोरखौ खोनासङाखै बेसे गोबाव आंनि बिरोधी आंनि एडभार्सारि आंनि जे प्रतिपक्ष बेसेखौहाय सक्सेस होनो आरो आंखौहाय गावनि प्रेजेन्सखौ होनाय नङा बेबायदि समावबो इसोरा बुंदों नों गुबुनखौ अन गुबुनखौ सिनायदो गावखौबो सिनायनो नङा नाथाय जों गुबुनखौबो सिनायो जन लिखित सुसमाचार गस्पेल अफ जन चैप्टर 8 निफ्राय जों फरायोब्ला बेहा सासे एडल्टरेस वुमेन सासे बेबिचारिनि स्त्रीखौहाय ख्रिस्ट जिसुनि साखाथियाव लाबोयो ना ख्रिस्ट जिसुनि साखाथियाव लाबोयो आरो बिसोर बेबायदि कमप्लेन खालामो बे महिलाया बे बिचारावहाय रेड हेन्डेड कट हमजादों आरो मसीनि बिधि बायदि
मसीहनि नियम बायदिब्ला बेयो अन्थाइजों खुबैथाबजानांगौ दङ नोंथाङा मा होनो Jesus was so silent नङा बेहा जों फरायोब्ला Jesus was so silent बे माबा मोनसे हायाव बे लिरगासिनो थादों आरो लास्टाव बे खर'खौ दिखांनानै बुंबाय परमेश्वर ने अपने सिर को उठाकर कहे पहले वो पथराव करे जो कभी पाप नहीं किए जो कभी भी गुनाह नहीं किए पहले वो पथराव करे सिगां बे अन्थाइखौ खुबैयो जायहा माब्लाबाबो दाय खालामाखै जायहा माब्लाबाबो दस खालामाखै माब्लाबाबो पाप खालामाखै नाथाय सत्तुकिफोरा सिगाङावखौ दांनायजोब्बाय माथो बेबायदि आंथ' खुबैनो हाया जुदि आं खुबैयोब्ला अन्थाइया जुदि बुमायरां जानानै आंनि मोदोमाव नाङोब्ला मा जानांगौ आं बे जायगायावनो गोग्लैगोन आरो साफ्रोमबो मिथिगोन बेबो आंबो दायनि भागै रावबो खुबैनो हायासै रावबो खुबैयासै अब्ला यीशुआ प्रभु यीशु ने उन महिलाओं को कहता है क्या तुझे कोई भी पथराव नहीं किए नहीं प्रभु जी नहीं तो यीशुआ बुंबाय आंबो नोंखौ कन्डेम खालामा आंबो नोंखौ दायि खालामा नाथाय नों दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो पाप दाखालासै थांदो ख्रिस्ट' जनज्राफोर जोंनि गेजेराव समनि गेजेराव बेबायदि जायो जोंखौ नायहरो इसोरा जों गाबज्रिब्लाबो जोङो सानो जे इसोरा जोंजों गैया नाथाय इसोरा माबा मोनसे बेनि प्रेजेन्स सोरबा सासे लेंनि गेजेरजों बेनि गावनि उपस्थितिखौहाय बे महिलाखौ बासायनो थाखाय दिनै ख्रिस्ट' जिसुआ बेहा बिराजमान उद्धारकर्ता बिराजमान जायनि थाखाय बे महिलाया मोनसे गोदान जिउन मोनबाय गोदान जिउन बेबायदिनो ख्रिस्ट' जानाफोर जोङो गावखौ बासायनोबा नङा जों गुबुनखौबो बासायनो गोनां जोंनि सालभेशन जोंनि खुसिखौ गावनि गेजेराव सिमाबद्ध थागोन लानोबा नङा नाथाय जों लागारबो गुबुनखौ बासायनो थाखाय जों प्रयास खालामो जों धार्मिकताखौ नागिरनि इसोरनि रायजोखौ नागिरनि बेनि धार्मिकताखौ नागिरनि जेब्ला जों बेनि रायजो आरो बेनि धार्मिकताखौ मोनगोन इसोरनि बोसोना होनगोन गासै बिसया नोंनो होजानाय जागोन अभाब अनटन गासै दुख क्लेश गोजान जागोन दुख खस्थ सामयिक समनि थाखाय फैयो किछु समनि थाखाय फैयो नाथाय बियो गावनि लामाजों बे गाव थांगारो नाम्बार 4 जेब्ला जों Psalms 13:5-6 भार्सखौ नायो 5 and 6 भार्स बेहा जों नुयो जे डेभिडना बियो इसोरखौ बाख्नायदो नोंनि दयाया आंजों लोगोसे दङ बेनिखायनो आं नोंखौ लागारबो बाख्नायगोन नों so faithful इसोर नोंनि बोसोना so गोदै नों बेसे दयाबान नों बेसे टेस्टी ओ लर्ड नों बेसे मोजां नोंनि लावथि नोंनि बोसोनफ्रा आंखौ कम्फर्ट खालामो हालेलुया नोंनि बोसोनफ्रा जोंनि दुखुनि समाव इसोरनि बोसोना इसोरनि लावथिया जोंखौहाय मा खालामो कम्फर्ट खालामो सांत्वना होयो परमेश्वर का वचन हमें सांत्वना देते शांति देते हैं हमें प्रोत्साहन देते हैं ताकि हम परमेश्वर के ऊपर हम भरोसा रखें और नाओमी की जीवन में हम पढ़ते हैं रूथ चैप्टर 1 नाओमी की जीवन में ऐसा हुआ कि उनका पति मर गए उनके 2 बेटे थे 2 बेटा भी मर गए उनके साथ 2 उनके बहू थे उनमें से एक बहू चले गए और एक बहू थे उनको भी कहा गया तुम भी चले जाओ परंतु हम देखते हैं परमेश्वर की क्या सुंदर योजना कि नाओमी के साथ परमेश्वर का जो दया इस्राएल के साथ उनका जो दया उनका जो प्रॉमिस अपने लोगों की प्रति उनका जो वाचा उसके लिए उसने
नामी को नहीं त्यागा। उसी हालत में भी, उस स्थिति में भी उसके साथ रहा, अपने देश प्रस्थान किया। और नाहो हम देखते हैं कि नाहोमी की जीवन में ऐसा आया कि परमेश्वर ने उनको सहायता किया और रूथ की जीवन के द्वारा, रूथ की लाइफ के द्वारा, उनकी जीवन के द्वारा उस लाइनेज में हम देखते हैं कि उद्धारकर्ता, उसी के लाइनेज में उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह का पैदा होते हैं। आमीन। हाँ प्रियो, हो सकता है ये परमेश्वर का हमारे लिए दुख काटे भरे रास्ते से हम चलते हैं, फिर भी परमेश्वर की योजना होते हैं, परमेश्वर की योजना होते हैं। कभी कभी हमारे जीवन में संघर्ष होता है, संघर्ष, हम किस रास्ता में हम चलें, हम किस रास्ता को, हम किस राहों को मैं अपनाऊं, हमारे लिए ये हमारे लिए चुनौती हो जाते हैं, संघर्ष हो जाते हैं। क्या राइट होगी, क्या सही होगी, क्या गलत होगी, परंतु परमेश्वर की आत्मा हमें सही राहों में चलने के लिए वह हमें उन्हें प्रेरणा देते हैं, उन्हें प्रेरणा देते हैं। ऐसा घटना हम देखते हैं याकूब की जीवन में। याकूब, अब्राहम, इसहाक, याकूब, याकूब की जीवन में हम देखते हैं कि ऐसा एक दिन हुआ कि वो परमेश्वर के साथ होल नाइट रेस्टलिंग किया ना, रेस्टलिंग होल नाइट, क्योंकि उनके मन में एक भय थी, चोरेर मत पुलिस पुलिस। ओ बांग्ला नहीं जानते हैं ना हम लोग, हम लोग बांग्ला में भी चोरेर मत पुलिस पुलिस। हाँ तारमाने जाय शिखाओ बेनि गोसोआवहाय लागारबो बे थायो आरो गोसोआवहाय पुलिसा फैगासिनो नामा, पुलिसा फैगासिनो दं नामा, पुलिसा फैगासिनो दं नामा। आरो बेनि थाखायनो याकूबा गिगासिनो दंमोन गावनि देशआव थांफिननो थाखाय, एसावजों लोगो लाहैफिननो थाखाय। जुदि एसावआ बेखौहाय मार्डार खालामोब्ला, बेखौ सिथारोब्ला, बे सिन्था खालामगासिनो दं। आरो बे होल नाइट बियो बेबायदि संघर्षनि गेजेरजों आरो बेहा फैबाय इसोरनि दूत। आरो बेहाय इसोर होनदों, इसोरजोंहाय बे होल नाइट संघर्ष खालामबाय, लड़ाई खालामबाय, लड़ाई खालामबाय, लड़ाई खालामबाय, लड़ाई खालामै खालामै नखा नायहां जाबाय। नखा नायनोसै याकूबखौ जदियो टर्ट होबाय, एटेक खालामबाय, नाथाय जेकबआ नागारनायनि बान्दा नङा। जेकबआ आथिंखौ हमथानानै दोनबाय, बेखौ हमथानानै दोनबाय ना, आं नोंखौ हगारा। बे इसोरनि दूतआ बुंबाय, आंखौ हगारनो, आंनो थांनो होदो ना, आंनो रखानायबाय, आंखौ हगारनो होदो, आं थांनोसै, आं हगारा। जेब्लासिम नों आंखौ बोर खालामनाय नङा, आं नोंखौ नागारा। जेनेसिस 32 जों फरायोब्ला बेखौ नुयो जे बेहा संघर्ष जादों, फाइट खालामदों, रेस्टलिंग खालामदों। आरो बेबायदि जाबाय जे इसोरा बेखौ बोर खालामबाय। नोंनि मुङा मा होनना बुंबाय, नोंनि मुङा मा? जाकब। दिनैनिफ्राय नों जाकब होनजानाय नंला, दिनैनिफ्राय नोंनि मुङा मा जागोन? इस्राएल बुंजागोन। बोर खालामबाय, बोर खालामबाय। बेबायदिनो लनलिनेस, बे प्रान्तराव बे हारसिंमोन, बिनि बिसा, बिनि मानसिफोरखौ गासै दोनहरजोबबाय, गावनि लेन्डफोरखौ गासै दोनहरनानै बे हारसिं जादों, लनलिनेस। बे समाव बे लड़ाई खालामदों। जोंनि जिउआवबो ख्रिस्ट'नाबो बेबायदि जायो। और ईश्वर को प्रॉमिस खालामो जे बोर खालामनो थाखाय ईश्वर को वचन हमें ये प्रोत्साहन देता है। जैसे याकूब को आशीष दिया है, जैसे याकूब को परमेश्वर ने आशीष दिया है, उसी तरह आशीष हमें आज प्राप्त करना है। हर एक जन को प्राप्त करना है, हमारे जवान भाई बहनों को आशीष प्राप्त करना है। Until unless you bless me, I will not leave you God। हमारी यही विचार होना जरूरी है। हम तब तक संघर्ष करेंगे, मैं तब तक मैं संघर्ष करते रहूंगा जब तक आप मुझे आशीषित नहीं करेंगे। जब तक आप मुझे आशीष नहीं करेंगे तब तक मुझे नहीं रोकना है। परमेश्वर के आशीष हमें जब तक नहीं आते हैं, जब तक उस डिफिकल्ट सिचुएशन से हम नहीं उभरते हैं, हमें तक लड़ते रहना है।
Psalms 13:5-6 में हम यही परमेश्वर का जो आशीष, उनका जो होप हम यहाँ देखते हैं. I have trusted in you, steadfast love. Rejoice in your salvation. Dealt abundantly with me, O God. God continuously working in our life. ना ईश्वरा लगार बे जोंनि जिउआवहाय खामानि मावो. जेब्लाबो बियो निरब थायो, ईश्वरा जोंनि जिउआव खामानि मावो. बिनि परिकल्पना, बिनि योजना, बिनि जे प्लान बेखौ फुलफिल खालामो. आङो प्रभुनि मुंनि थाखाय मेथाइ खननि, मानोना बियो आंनि लागै उसिग्लाय जासे गाहाम खालामबाय. दाउदना बे समाव रंजाबाय. बिनि जे आशा प्रत्याशा, मानोना बिगत दिनाव ईश्वरा बिखौ लिंहरदों. ईश्वरा बिखौ ब्लेस खालामदों, बिखौ एनॉइंट खालामदों, अभिषेक खालामदों. The David will be next king. Davidना next राजा जागोन होननानै बिखौ अभिषेकबो खालामबाय. नाथाय बिनि सिगां बे संघर्ष, बेनिखायनो ईश्वरा जे सहायफोर डेभिडखौ खालामदोंमोन. डेभिडनि जिउनि गेजेरजों गोबां समस्या, गलियाथखौ फेजेननो हादों, गलियाथखौ बिनाश खालामदों. बियो सिंहजों, बे टाइगारजों जयलाभ खालामदों. जुदि बे ईश्वरा बेबायदि मुहूर्तआव जुदि साक्सेस होयोब्ला, दिनै बे ईश्वरा साक्सेस होगोन. बेनि सेलभेसन, बासायनाया आंजों बै समाव दंमोन. दाबोनि ईश्वरनि अननाय, बिनि उद्धारा आंजों लोगोसे थागोन. आं बिनि मुङै मेथाइ खननि. बिनि दयाया आंजों लागारबो उसिख्लायजासे खालामबाय. ख्रिस्ट' अनजाफोर, डेभिडना बेबायदि रंजाबाय. डेभिडना रंजाबाय. बे समाव बिलाप खालामदोंमोन. नेक्स्ट टाइमाव बिनि टार्निं पइन्ट जाबाय. बिलाप खालामनायखौ बन्द खालामबाय. नाथाय नेक्स्टआवबो बे ईश्वरनि दया, ईश्वरनि बिनि ग्रेस, बिनि क्षमता, बिनि पावारफोरनि जे अनुभव, बिनि सालभेशननि जे एक्सपिरियेन्स, बेफोरखौ गोसोखांनानै बे रंजाबाय. ईश्वरनि दया आंजों लोगोसे दं, लागारबो थागोन. ईश्वर अनजाफोर, जोङो बेनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायो. जोंनि जिउआव जुदि कठिन समय फैयोब्लाबो, चेलेन्जिं समय फैयोब्लाबो, दुखु गोनां समय फैयोब्लाबो, जों बै समखौ एसे गोसोखांनि ना, एसे गोसोखांनि. गोरलैनिफ्राय आंनि बे बयससिमाव ईश्वरा बेसेबां सहाय खालामदों, बेसेबां ब्लेस खालामदों. जुदि बेबायदि ब्लेस खालामनो हायोब्ला आगामि दिनाव माखि ब्लेस खालामनाय नङा, खालामगोन, फेथफुल खालामगोन. बेनिखायनो ईश्वर अनजाफोर, जोङो ईश्वरनाव भरसा खालामो. भरसा खालाम. जों अनेक समाव बेबायदि जायो. जोंनि गेजेराव गोबां सुबुं दङ, नाथाय गावखौ हारसिं मोनो. हारसिं मोनो, फिलिं लनलिनेस. ख्रिस्ट' जिसुनि जिउनावबो बेबायदि सम फैदों. जेब्ला ख्रिस्ट' जिसुखौ क्रूस आलाय जादों, जब प्रभु यीशु मसीह को क्रूस में चढ़ाया गया, वो फीलिंग्स प्रभु यीशु मसीह के जीवन में भी आया. कब तक? Oh my God, why have you forsaken me? Eloi, Eloi, lama sabachthani. हे आंनि प्रभु, नों मानो आंखौ परित्याग खालामखो, नागारखो? ख्रिस्ट' जिसुआ क्रुसाव आलाय जादों. बिनि जे शिष्यफोर नागारनानै खारबाय. रावबो बिखौ सहाय खालामनो हाया, रावबो बिखौ परिचय होनो हाया. बिनि उनजों थाबायगाहोग्रा होननानै बिनि बिमा साखाथिनिफ्राय नायहरबाय थादों, नाथाय बिखौ थांनानै बासायनो हाया. नाथाय ख्रिस्ट'नि इच्छाया मामोन? ख्रिस्ट'नि इच्छा बेनोमोन जे ईश्वरनि गासै लुबैनायखौ जेरै ख्रिस्ट' जिसुआ ईश्वरनि गावनि बिफानि आज्ञाकारी जायो. बिफानि आज्ञाखौ पालन खालामनो थाखाय बि क्रुसाव जिउ होनो गोनां जाबाय, दुखु सैनो गोनां जाबाय. नाथाय थैनाया बिखौ खाना लाखिनो हायाखै. सानथामनि उनाव ख्रिस्ट' जिसुखौ आबार थैनाया बिखौ हगारफिननांबाय. कब्रस्ताना बिखौ हगारफिननांबाय. बि गोथां जाबाय, रिजारेक्शन जाबाय, पुनरुत्थान जाबाय. आमेन, आमेन. ईश्वरजों अनजाफोर, बेबायदिनो जायो. ईश्वरनि महान परिकल्पना. बेनिखायनो ख्रिस्ट' जिसुआ बेबायदि दुखु गोनां सम जादोंब्लाबो, बेबायदिनो ईश्वरा बेखौहाय बोखांबाय. दाने बेखौ ओरैबायदि खालामबाय,
गावनि आगदा फारसे जिरायहोना दोनबाय दानि इसोरनि बोसोना बुङो एभ्रि टाइम एभ्रि नी गासै हान्थुफ्रा मा खालामजागोन हान्थु खरायनांगोन आरो बेखौ प्रभु होनानै गासै सानाय गासै भाषानि मानसिफोर गासै सुबुं संसारनि मानसिफ्रा बेखौ प्रभु होनानै स्वीकार खालामनांगोन बेसे मोजां बाथ्रा ना बेसे मोजां बाथ्रा किन्तु प्रभुजों अनजाग्राफोर बेनि थाखाय जोङो तैयार जानो हागौ जोंनि जिबनाव दुखु फैदों खस्थ' फैदों जानो हागौ जों जेनबाय जों थैनो गोनां जानायसो नामा बेबायदि फिलिं जानो हागौ नाथाय इसोरनि महान परिकल्पना जुदि जोंजों दङब्ला victory is for us बिजयआ जोंनि थाखाय थागोन बेनिखायनो इसोरजों अनजाग्राफोर इसोरा बेबायदि बिनि बोसोनफोरा होनदों मोनसे पदखौ अननानै फरायनो हादो रमिअ 8 अध्याय 25 निफ्राय 35 निफ्राय 39 बेखौ अननानै फरायनो हादो सोरबा दं मोनबायब्ला रमायारि अध्याय chapter 8 verse 35 to 39 Microphone? Oh, फरायदो अननानै सोर जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय एरख'नो सोर जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय एरख'नो नेक्स्ट नासयनाय नङाब्ला गिखांनाय नङाब्ला होसोनाय नङाब्ला आंखाल नङाब्ला लंथं फाथं जानाय नङाब्ला गिनांनाय नङाब्ला थुंग्रिया खोमा लिरजायामोन बायदि नोंनि लागै जोङो लागारबो सैनो थांथिं जोङो सिथारनो लांजानाय मेन्दाफोरनि समान सानजाबाय आन्थाय बेफोरनि गासैयाव जोङो जोंखौ जाया अनो बिजों थालायै देरहाबाय मानोना आङो फोथायो थैनाय नङाब्ला गोथां नङाब्ला आरफफोर नङाब्ला बोलो गोनांफोर नङाब्ला दानि थानाय नङाब्ला फैगोन नङाब्ला बोलोफोर नङाब्ला गोजौ नङाब्ला गोथौ नङाब्ला सोरबा गुबुन दाजानाय जोंखौ जोंनि प्रभु ख्रिस्ट' जिसुनियाव थानाय इसोरनि अननायनिफ्राय एरख'नो हाथारनाय नङा होननानै इसोरनि अननायनिफ्राय सोर जोंखौ एरख'नो हागोन रावबो हाया ना थैनाय ना जोंनि समस्या जोंनि ट्राइबुलेसन ना सैताना ना जोंनि बेमारफोर ना जोंनि माने बिरोधी रावबो जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजान खालामनो हाया ख्रिस्ट' जिसुनियाव थायोब्ला बेबायदिनो इसोरनि अननाया लागारबो जोंनियाव जिउनाव थागोन जोंनि इसोरनि अननायनिफ्राय जोंखौ रावबो गोजान खालामनो हानाय नङा बेनिखायनो ख्रिस्ट' जनाबो जों लागारबो बे इसोरनाव भरसा खालामनो जाया डेभिडखौ सहाय खालामनो जाया मजेसखौ सहाय खालामनो जाया इलियाखौ सहाय खालामनो जे इसोरा जाकबखौ सहाय खालामनो बे इसोरा फेथफुल दाबोनो जोंजों लोगोसे दङ God never change दा सानसेखालि बेबायदि जादों मोनसे आइसोलेटेड मोनसे आइलेन्डआव निर्जन मोनसे द्वीप बावहाय किछु कয়েকজন बेबायदि डिस्कभारि या माबा मोनसे आरि खालामनो थाखाय आइलेन्ड डिस्कभारि खालामनो थाखाय थांदोंमोन आरो बेबायदि जाहैबाय जे बे लोगोफोरा शिपजों थांदोंमोन आरो मोनसे आइलेन्डआव बिसोर गाखोहैबाय आरो जाय जेरैबायदि थांनांगौ थांनो हागोन खिन्थु समनि गेजेराव फैफिननांगोन बेबायदि बुंनाय जाबाय आरो
बेबायदि जाबाय बिसोरो गाव गावनि लुबैनाय बायदि जायगाफोरजों थांबाय आरो बिसोरो टाइम होनाय जादों बे टाइमनि गेजेराव सफैनांगौ नाथाय मा जाबाय बे टाइमनि गेजेराव सासे सफैनो हायासै बे टाइमनि गेजेराव सासे बे लामा गोमानानै हयथ' बे डाइभार्ट जाबाय डाइभार्ट जानानै बे आन्दायनानै बे समनि गेजेराव सफैनो हायासै आरो बिसोरनो बेनि लोगोफोरनि थांनांगौ सम जाबाय आरो बिसोरो बे लोगोखौहाय नेबाय थायासै बिसोरो सानबाय जानो हागौ बियो सिंह बा बे जन्तु जानवरफोरजों हयथ' जाजाबाय नामासो जानो हागौ बेबायदि बेखौ नेबाय थायोब्ला बिसोरनि थाखाय बिपद जानो हागौ मानोना साइक्ल'न फैनायनि बेबायदि सम जाबाय बेबायदि साननानै बिसोर बे लोगोखौ बे जायगायावनो नागारनानै बिसोर गावनि जायगायाव थांफिनबाय आरो मा जाबाय दाने बे फैफिननानै नायबाय बेथ' हारसिं जाबाय ना दाने बे लोगोफ्रा गासै थांजोबबाय दाने बे समुद्रखौ माबोरै बारना फैनो हानो बे फैनो हाया बेनिखायनो बियो हारसिं जाबाय बिहा नेबाय थाबाय दा someday somebody will come and rescue me बे नेगासिनो थाबाय नेगासिनो थायै बेबायदि जाबाय बिहानि लाइफ स्टाइल बिहानो बे थांनो थाखाय बियो फिथाइ सामथाइफोर जानानैहाय बिहानो थांनो थाखाय बियो नागिरबाय आरो बेबायदिनो बिनि जिउना सोलिगासिनो दंमोन बे सानफ्रोमबो आसा खालामगासिनो थादों दा टुमरो विल बि द गुड डे जानो हागौ गाबोन आंनि थाखाय मोजां दिन जानो हागौ बे नेगासिनो दङ नाथाय बे हारसिं लनलिनेस फिलिं जाबाय बियो सहाय माब्रै मोननो बे गाबज्रिगासिनो दं जे इसोर आंखौ बासायदो बे निर्जन दिपनिफ्राय आंखौ बायख'दो नाथाय कोनो रेसपन्स गैया बे गावनि थानो थाखाय जे शेल्टार बानायदोंमोन बेबो अचानक हठात बेबो खामनानै होबाय बेसे दुखु गोनां बाथ्रा जे जायगायाव बे थादोंमोन बेबो खामबावबाय आं मानो मा जाखो आंनि जिबनाव मा जाखो मानो आङो थैनो रोंलिया आंनि जिबखौ दाबोनो लांलिया बेबायदि सम सफैबाय नाथाय बे दिनानो बेनि थाखाय दुवारबो गेवनानै होबाय मा जाबाय बे जोंनाय बेनि बेनि जे केम्प जोंगासिनो थादोंमोन बेनिफ्राय जे आखुन्दै ओंखारबाय बे आखुन्दै ओंखारनाया गोजौयै थांनानै बेसे गोजानथाराव सहैबाय आरो सासे बे गुबुन मोनसे जाहाजजोंहाय बिसोरबो थांदोंमोन बे जायगायावनो रिसार्च खालामनो थाखाय बे नुबाय बेहा आखुन्दैया माहायनिफ्राय फैदों बे नागिरनो हमबाय आरो जेब्ला नुहरबाय बै आइलेन्डआवहाय निफ्राय बे अरदा जोंदों बे आइलेन्डनिफ्राय अरदा जोंदों बिसोर थांबाय थाङै साखाथियाव नुयोब्ला बिसोर नुबाय नोंथारगौ बे जायगायाव सासे मानसि दङ बे नेगासिनो दंमोन माब्ला आंखौ बायख'गोन सोर आंखौ बायख'गोन होननानै बे नेगासिनो दंमोन आरो बे दिनाव इसोरा बेनि बारसखौ खोनासंबाय आरो बे जायगानिफ्राय निर्जन जायगानिफ्राय रेस्किउ खालामनानै गावनि जायगायाव लांफिनजाबाय when our road our every जोंनि गासै उपाय जोंनि गासै साधन फेल जायो जोंनि गासै लामाफ्रा बन्द जाजोबो बे जायगानिफ्रायनो इसोरा लामा खेवनानै होयो ना होनो इसोरा बेबायदिनो लामा खेवनानै होयो आरो बे मानसिनि जिउआबो बेबायदिनो जाबाय इसोरा बेनो लामा खेवनानै होबाय आरो बे रेस्किउ खालामजाबाय थ' इसोरा बे बोसोरनि गेजेरजों साफ्रोमखौ बोर खालामथोंसै दुखुनि समावबो जेन जों पजिटिभ थानो हायो इसोरनि लेम्पफोर जानानै थानो हायो जोंनि फोथायनाया जेन लागारबो भरसा लाखिनो हायो जों इसोरनाव लागारबो विश्वास खालामो जोंनि फोथायनायखौ जोंनि भरसाखौ दोन हम परमेश्वर के ऊपर हमारे भरोसा को हम रखें ताकि हम अंत तक हम विश्वास करें परमेश्वर की वचन यह कहता है कि जो अंत तक विश्वास से रहेंगे वो स्वर्ग में उठा लिया जाएगा और उनके लिए उस मुकुट होगी विश्वास के लिए
बे इसोरा बे रावजों जों साफ्रोमखौ बोर खालामथोंसै जोंखौ इसोरनि नंथारगौ बिश्वास जोंखौ लाइमोन फोथायग्राफोर बिमा बिफा खालामथोंसै आरो जोंखौ लागारबो जोंखौ दैदेनथोंसै